साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जैमासे गिबिसिनथारावनो सोरजिगिरि अनसुला आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबायैनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयखौबो आङो बे समावहाय बे बाथ्रानि गेजेराव बेखौसो मिथिहोनो नागिरदों जायफ्रानोखि आंनि फेसबुक पेजावहाय दंमोन नोंथांमोन बयनिसिमबो आं बेखौहाय मिथिहोनो नागिरदों मोनसे दुखुनांथाव खौरां दुखुनांथावखौनो बुंनांगोन बिकज मानोना आंनि फेसबुक बे पेजआ फेसबुक एकाउन्टआ मिथिया मा जाखो गेवलानो सप्तासेयानो जानोसै नै पासपोर्ट होयोब्लाबो बेयावहाय पासपोर्ट होनायनि अप्शनबो बेयावहाय नुजाला आं हमनोनो हायासै एकाउन्टआ मा जाखो बोरै बेफोरबायदि जाखो आं बुजिनानै मोनाखै स' सोरबाफोर जुदि आसा खालामदोंमोनब्ला फेसबुक पेजावहाय लामा नायनानै दङमोनब्ला दा बियो जानाय नंला आंनि हिसाबै मानोना बेयावहाय जाहैबाय बेबायदि नुजादों नैबे स्क्रिनावहाय होनाय बायदि बेबायदि नुजाबाय थादों बावथुबाबो जाया बेयाव पासपोर्ट होनायखौनो जाहैबाय लक खालामनानै दोनदों लक बेयावहाय दिन्थिदों स' बेनो नोंथांमोन बयनिसिमबो आङो गोदान फेसबुक पेज आङो खुलिगोन स' नोंथांमोना जाहैबाय बेयावहाय इनभल्भ जानो हागोन नोंथांमोना जइन जानो हागोन जेसेबांखि बे जुनि लामा पेजाव दंमोन आङो बे जुनि लामा पेजखौनो आङो आरोबाव क्रिएट खालामफिनगोन नोंथांमोना आरोबाव अननायजों आंखौ सापर्ट खालामबावबानो जाबाय नोंथांमोननिसिम आं गुरैयैनो हामलायनाय आसा खालामनाय थाबाय जि जानांगौमोन जानानै थांबाय बेखौथ' रावबो सोलायफिननो हाला दाथ' आंबो जेबो बेवहाय खालामफिननो हाला आंबो जोबोद दुखु मोनदों बिकज बेवहाय जोबोद इम्परटेन्ट बोसोन बेवहाय बाथ्राफोर रावफोर दंमोन जेखौनोखि आङो फाइभ इयार्सयानो जाबायमोन बुंनो थाङोब्ला आं बे पेजखौहाय सालायनाया जोबोद बेफोरबायदिनो इसोरनि बाथ्राफोर गाहाम रादाबफोर बेवहाय दंमोन जेखौनोखि आङो डिलेटबो खालामबायमोन स्टरेज फुल जानायनि थाखाय आंनि मबाइलनिफ्राय नाथाय दा हठाथनो बेबायदि जानानै होबाय आरो सोरथो मिथिगौ बेबायदि जागोन होननानैबो आंबो आसा खालामाखै स' जेबो नङा दाबो गोदान पेज खुलिनानै आङो बेवहाय आपल'ड खालामफिनगोन आरो नोंथांमोन बयबो आरोबाव बे जिउनि लामा पेजावहाय नोंथांमोना फैफिनगोन होननानै आं आसा मिजिंथियो स' थेंक इउ स' माच